बे समाव बिटिआर खौरां नोंथांमोननि गेजेराव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लानानै फैदों। सांग्रां जा आसामनि कभिड-19 कर'ना भाइरासनि गोसारनाया आसामाव दा गिख्रंथाव महर लाबाय। सानसेयावनो मैया सा 123 नि देहायाव गोदान पजिटिभ केस मोनबावदों। लोगोसे सा 20 सुबुंखौ फोसाबनो हादों होनना आसामनि सावस्रि देहा बिफाननि मन्थ्रिया मिथिहोयो। आसामाव दासिम गासै कनफार्म केसआ सा 1339 जाबाय। बेनि मादाव सा 1147 आ एक्टिभ केस, सा 185 सुबुंखौ फोसाबनो हाबाय, सा 4 थैबाय आरो सा 3 माइग्रेटेड एबा गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। मेट्रिक एबा एसएसएलसि आनजादनि रिजाल्टखौ फैबाय थानाय 6 जुनआव होनाय जासिगोन होनना सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों मिथिहोयो। जदिव मिरु सरकारा गासै धोरोमारि फसंथानफोरखौ 8 जुननिफ्राय खुलिनो मोनसिगोन होनना बुंदोंमोनब्लाबो गुवाहाटीआव थानाय आसामनि मुंदांखा कामाख्या मन्दिरखौ 30 जुनसिम बन्द'आवनो दोनथ'गोन होनना कामाख्या टेम्पल अथ'रिटिआ बुंदों। कभिड-19 कर'ना भाइरासनि थाखायनो देग्लाय 2020 मायथाइनि आमथिसुवा फोरबो एबा अम्बुबाची मेलाया खुंजानाय नंला होनना फोसावदों। जाय मेलानि थाखाय बे मन्दिरसिम भारतनि खना-खनला जायगानिफ्राय गोबां सुबुंफोरा दावबायनो फैयोमोन, नाथाय देग्लाय बे बोसोराव फेलें थांसिगोन। भारतनि समायनासिन मन्दिर आग्रायाव थानाय ताजमहलआ गोबारै बारहुंखा बारनायनि जाहोनाव ताजमहलनिनो हाबग्रा गेटनि गोजौआव थानाय मिनारेट्स मोननै गुगाना गोग्लैना बायदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोन्दों। सानसेयावनो मैया भारत नाङै सा 8750 सुबुंनि देहायाव गोदानै कभिड-19 पजिटिभ मोनदों। दुलाराय भारत नाङै दासिम गासै कनफार्म केसआ सा 1,90,609 जाबाय। बेनि मादाव सा 93,338 आ एक्टिभ केस, सा 91,852 खौ फोसाबनो हाबाय आरो 5,408 सुबुङा जिउ गोमाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।